दाइनथि दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्लानि दिनै बोसोरारि गेवलां जथुम्मा बे जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। नोंथांनि जा सोंथि बे सोंथिया थारैनो दुखुनांथाव बाथ्रा। जोंनाव गासै 678 सा हार्डकर केडार दंबावो एक्स ग्रेसिया मोननो गोनां आरो 4300निख्रुइबो बांसिन जोंनियावहाय सिम्पेटाइजारफोरनि एक्स ग्रेसिया मोननो गोनां दंबावो। गतिके आसा खालामदों आसाम गभर्नमेन्टनि जा अनसायनाय बे अनसायनायखौ थाब मोनोब्ला जोङो जोंनि एक्स ग्रेसिया मोननो गोनां साफ्रोमबो एनडिएफबि मावथि दावहारु लोगोफोरनो जोङो होनो हागोन। नैबे दिनैनि दिनाव खुंग्रा 9थि बिश्वनाथ जिल्ला बेयाव फैनानै रायजोना मा मेसेज हरनो? ओरैनोथ' आंहा सोलेरजों सोमोन्दो दंखायो बे हालामा। गतिके गोबाव समनि उनाव बे हालामाव फैनानै हारिनि जा माहारियारि बादनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बोसोरारि खुंथायखौ लायो आरो दिनै बिश्वनाथ जिल्लानि 9थि खुंफुंनाय मोनसे गेवलां जथुम्मा बे बर' फरायसा आफादनि जथुम्मायावहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बिसेसकै गोजोननाय मोनदों बे हालामनि बर' फिसाफोरनि जा माहारियारि बाद बिथांमोननि बा बे हालामनि माहारियारि बादनि जा सानस्रि बे सानस्रिया बे हालामनि रायजो राजाफोरनि मोखाङाव बेरखांदों। बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों।